गिबियावनो निउस चेनेलखौ बरायनाय थाबाय जोंनि बे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जों हग्राजुलि आनसलिकनि सिङाव बड'लेण्ड सेन्टार बेयाव जों मोनसे जौगाफु मोनसे फिल्म कमिटि दानाय जादों दा जों बेयाव फिल्म देखायनो थाखाय जोंनि कमिटि जौगानायनि थाखाय जोङो फिल्मखौ लाबोनो नागिरदों दा बेहाय जोङो माखासे सम जोंहा थि खालामदोंमोन दिन्थिनो थाखाय नाथाय जोङो टेकनिकेल उसुबिदानि थाखाय दा जोङो एसे आवगायनानै देखायनो गोनां जाबाय दा जोङो बेखौ अननानै रायजो राजाफोरखौ खावलायो दे जोंनि बे गोदानै दाजानाय जा जौगाफु कमिटि फिल्म कमिटि बेखौ अननानै हेफाजाब होफैयो बयबो फैनानै रायजो राजाफ्रा अननानै नायफैलायो बेखौ रायजो राजासिम खावलायनाय थाबाय ओमफ्राय जोंहा मोनसे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय डेटखौ पस्टपन खालामनो गोनां जाबायथ' दा बेहाय जों माखासे सिजनफोरबो राननाय जादोंमोन बेखौ अननानै जाहाथे सिजन लागिरिफ्राबो जेबो उसुबिदा सानालासे जेन जोंखौ निमाहा होलायनानै जों जि समाव देखायगोन बे समाव नायफैलायोबा जों गोजोननाय थागोन आरो ओरैनो नोंथांमोना मा सिनेमा लाबोनो नागिरदों जोङो दा बेयाव मोनसे रोदा रिया ब्रह्मनि दिहुननाय ओमफ्राय मोनसेया अख्रां गंसे बे मोननै फिल्मखौ लाबोगोन आरो सावथुन दिन्थिनायजों लोगोसे गुबुन सावथुनारि फावगिरिफोर फैफागोन नामा दाथ' जों बेखौ बिदि माबाखौ लानाय जायाखै हास्लाबासै जों बेखौ ओरैनो टिकेटनि बेसेन माबाखौ बेसेबां खालामनाय जादों नोंथांमोना टिकेटनि बेसेनखौ हरसेयाव 110 रां बिदि खालामनाय जादों आरो सानबेसे दिन्थिगोन हरनै जागोन मोनसे फिल्माव हरसे मोनसे फिल्माव हरसे बेबायदि आरो बिदिनो बर' फिल्म हिसाबै बर' फिल्मा थांना थाबाय थाथों बे सिस्टेमै गासै बर' सुबुङानो जेनेबा मदद होथों बा नायफैथों जेनेबा जोंबो बोसोरै बोसोर लाबोबाय थानो हाथों बे सिस्टेमै जोङो गासै रायजो राजाखौ बरायनाय थाहरबाय आरो जोङो बे साननैनि हाबाफारि 13-14 थारिख 13 थारिखआव देखायगोन जोङो अख्रां गंसे आरो 14 थारिखआव देखायगोन जोङो रोदा बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो देखायनो थाखाय आखायाव लाबाय आरो थिम थाम खालामनाय जाबाय गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन